आथिखालनि बिटिसिनि मानगोनां गाहाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि थाखाय आं सासे मुंख्लं नखरनि जानानै गोजोननायजों जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि बियो आंनि मुंख्लं नखरनि गोजोननाय आरो बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला जोंनि बड'लेण्डनि साफ्रोम मुंख्लं नखरफोरा गोजोननाय मोनो। बिनि उनाव गिबियावनो बड'लेण्डनि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय जे थांनाय 2025 मायथाइनि 19 डिसेम्बर सानखालि आङो सासे मुंख्लं नखरनि सोद्रोमा हिसाबै क'क्राझारनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटारि बड'लेण्ड मुंख्लं पार्कआव आं थांदोंमोन। आंनि आदै मुंख्लं रबिनसन मुसाहारिनि बे खाम्फायाव बिबार बावनानै गारबोनायनि मोनसे मिजिंजों आं बै सानखालि बै पार्कआव मोनहैदोंमोन। दुखुनांथावना बाथ्रा, बे पार्कआव थानाय माखासे मुंख्लंफोरनि जिहेतु नेम प्लेटआव लिरनाय नामफोरा गोमोरसोनानै दङमोन। बिनि थाखायनो आं आंनि आदैनि मुंखौ नुबोआखै होननानै आं साननानै फैनो गोनां जादोंमोन। दा बेयो मोनसे आंनि थाखाय दुखुनि दिनमोन, मानो होनोब्ला गोलाव समनि उनाव बै पार्कआव आं थांदोंमोन। दा थांनाय 10 फेब्रुवारि 2026 बै सानखालिनि जिहेतु बिटिसि एकर्ड डे, बे सेलेब्रेसननि उनाव आं माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाखौ माने फोसाबनाय बे मोनसे सावगारि आं नुबाय थानायलाय आं गोदानै फिन खेबसे थांबावोब्ला निस्सय आंनि आदैनि बे मुंख्लं खाम्फा मोनैखौ बिथांनि मुंजों लिरनाय आं मोनफिनसिगोन होननानै आं मोनसे फुल कन्फिडेन्ट दं। आं थांनाय 14 फेब्रुवारि बे बोसोरनिनो 2026 बै सानखालि आङो बेवहाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटारि बे बड'लेण्ड मुंख्लं फोथाराव आं थांफिनो। गमामायैनो आं आदैनि बे मार्टियार्स रबिनसन मुसाहारिनि खाम्फाखौ आं मोनहैनो हाबाय। दा बे मोनहैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदोंमोन आरो गमामायैनो आंनि हास्थायनाय बायदि आं बे मुंख्लं पार्कआव आदैनि बे खाम्फाखौ आङो बिबार बावनानै गारबोनो मोनदों आरो बे खामानिखौ मावबोनो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनबाय। बिनि थाखायनो स्पेसियेलि आङो जों गोजोननाय मोनो। बिनि उनाव बे समसिम आरो उन समसिम जाय बिथांमोना हारि अनफावरि बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना गावनि नखरनि माखासे जेंना जेंसि समस्याफोरखौ गोजानाव दोनथ'नानैब्लाबो हारिनि खामानि मावनो मेंनाय गैयै दिनैसिम थियारि आरो गसंथेनानै दं। बिथांमोननि थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनाय आरो हामग्लायनाय बावहरबाय।